अखा हानायनि जाहोनाव आसामाव दैबानानि गेजेरथार जेंनाया बे समाव नुजाथिदों। खुलुमबाय, स्टुडिअ' आं सोमदोन बसुमतारी। बोथोरखौ लानानै मोनसे गोनांथार रादाब नोंथांमोननो होनो सिगांदों। थाद'नाय गैयै जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव बुरलुंबुथुर दैमायाबो बे समाव मोनसे गिख्रंथाव महर लादों। जों मिथिगौ दि थांनाय सप्तासेनि सिगांनिफ्रायनो थाद'नाय गैयै गोबां जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव गोबां ओनसोलफोराव दैमा दैसा नालाफोरा दैजों आबुं जानानै दैबाना सोमजिहोनानै गोबां रायजोफोरखौ हालाय हाफाय खालामदों। सा सानजा भारतआव गोबां समनिफ्राय अखा हागासिनो। अखा हानायनि जाहोनाव आसामाव नुजानाय गेजेरथार जेंनायानो जादों गोबां दैमाफोरनि दैनि बाहागोआव जौगाखांनाय आरो दैबानानि थासारि सोमजिनाय। मेघालयनि गार' हाजोनिफ्राय बोहैख्लायबोनाय अखानि दैया रायजोनि खोला सालमारा मानकासार जिल्लाखौ लोमसावदों। बेनि जाहोनाव हारसिंमारजों मालियापारा फोनांजाबग्रा लामाया दैजों लोमसावदों। बुंनो थाङोब्ला दैबानानि जाहोनाव आसामाव गोबां लामा दालांफोरा बायफ्लंदों। बेराफारसेथिं थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव ब्रह्मपुत्र दैमायाबो गिख्रंथाव महर लादों। थांनाय माखासे सप्तानिफ्रायनो थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायखौ नोंथांमोनाबो नुनो मोनगासिनो दङ। जायनि जाहोनाव गोबां ओनसोलफोरनि नाला, दंग', हाखर हाला अखानि दैजों बुंफबदों आरो दैबानानि जेंनायाव मोगा मोगि जानांदों। अखा हानायनि जाहोनाव आसामाव नुजानाय